2023नि जों गामिनि बैसागुनिमोन आरोना इदिनो गामिनि मन्दिरावहाय रायजोयैनो रंजादोंमोन आरो एसे बैसागुनि नामाव जों गामियावहाय इदिनो हारसाफोरबो दं नालाय ओंखायनो हारसा बर' ज' मिलायनानै थायो आरोना इदिनो समाज मोनसेयैनो ओमफ्राय जोङो हारसाफोरनि गानखौबो एसे मोसाबाय जाहाथे हारसाफ्रा गोसोआ एसे मोजां मोनो आरोना जोंनि गानखौल' मोसाबाय थायोबा बिसोर एसे बरिं मोनगोन ना गावसिनि गानखौबो मोसानो लुबैगोन ओंखायनो बिसिनि गानखौबो एसे मोसाबाय आरोना